खुलुमखा जतन आं तिनी नांसगुई तिनी कायसा कक सानानि बागै माफाय मानिके चिनी आइडेंटिटी चिनी सिनेमं परिचय पत्र नतैगै सानानि बागै माफाय तिनी त्रिपुरा हास्टेव चिनी दफानि बिसिंग 19 ट्राइब नि बिसिंग त्रिपुरी जमातिया नुवातिया रियां हालाम उसुई चाकमा मग गारु लुसाई जायमाल खासी बुटिया लेपचा मुंडा सान्ताल कुकी उरां अबरकनो 19 कम्युनिटी खबजाकनाय 19 कम्युनिटी खबजाकनाय आ बरक रक ओ चिनी दफारक बरक तिनी बैबाय गोबां मा साजागै दङ ट्राइबेल हिनै परिचय रिजागै दङ केबो सागो सन्दुक केबो सागो जनजाति केबो सागो पाहारिया ट्राइबेल किन्तु ट्राइबेल कोनो दिनबो ngै मानिया कोनो दिनो जों जनजाति ngै माया कोनो दिनो जों संदुक ngै माया आंनि बागै जों गोबां मा रैसायै नायखांखे जों साइमानो ट्राइबेल ककथाय अब भारतनि कन्स्टिट्यूशन इंडिया गवर्नमेंट जोंनो कैटेगरी बागैरमनि आंनि बागै ट्राइबेल जनजाति अमरक चिनी जात ngै मानिया चिनी जात चिनी आइडेंटिटी त्रिपुरी एबा तिप्रासा चिनी आइडेंटिटी तिप्रासा एबा त्रिपुरी तामनि हिनके बेबाक निनो आइडेंटिटी दंगो बेबाक निनो सिनिमं दंगो परिचय पत्र दंगो फिया चिनी हानि चिनी दफारक निके आइडेंटिटी गरै आइडेंटिटी निजेनि साकनि सिनिमंनो साइमानिया आमनि बागै तिनी आं लुकरकनि बसकांगो सानानि मुसुंगु चिनी आइडेंटिटी त्रिपुरी तिनी जों नायखांखे नुगु भारत हास्टेनि बिसिंग पान्जाब तंनाय पान्जाबी हाय हनै सिनिजागो गुजरात तंनाय गुजराती तामिलनाडु तंनाय तामिल बिहार तंनाय बिहारी मिजोराम तंनाय मिजो नागालैंड तंनाय नागा हाय हनै जत बरकनि आइडेंटिटी बायसि हासिनि जाथां फियाबा चिनी त्रिपुरा हाव चिनी दफानि बिसिंग जोंनो बैरिंगो ट्राइबेल जनजाति तिनी रिंलाय दं चिनी अमसि चिनी कमन आइडेंटिटी नसि सन्दुक केबो सागो केबो जनजाति सागो केबो ट्राइबेल केबो पाहारी केबो पाहारिया मंगै मानिया मोसिनी आइडेंटिटी ngै मानिया जतनिनो बेबाकनिनो आइडेंटिटी दंगो आं अ ककनो वाइटिनि प्रेसिडेंट ngै एंजेल जमातिया तिनी टोटली आं अमनो बैन खालायो केबो जदि जेसा बरक जोंनो त्रिपुरी मा हिन्नाय जोंनो केबो ट्राइबेल जनजाति पाहारी उपजाति ताहिनलांथों आमनि बागै जतन आं अ ककनो कराखे साख्लायो जोंनो त्रिपुरी सानानि चिनी आइडेंटिटी चिनी सिनिमं त्रिपुरी अमनो चिनी सिनिमं जोंनो केबो फानो ट्राइबेल हनै तासाथों जनजाति हि तासाथों पाहारी हनै तासाथों जतननो अ ककनो आं दिनै टोटली बैन खालायो
साख्लायर'जाग दिनै आं तैबेसि कक गोबां साया गोबां मा कक साजाखा Young Tripuri Associations आयग लक्थों Subscribe ini channel Nani Walai Tripuri Krang Facebook Twitter